गोना जों दिपेन बर'नो होगोन मानो थाखाय दिपेन बर'नो भट होनो नागिरदों नोंथांमोन? बे मोजां मानसिखौ बे मोजां हाबा मावगोन होननानै जोङो बिसास खालामनानै जों गासिबो रायजोआनो बेनो भट होगोन। मानो थाखाय रिहन दैमारिनो भट होनो थांबाय? रिहन सारनो जों मानो होआ होमब्ला जोंनो 17 बोसोर सलायबाय जोंनो नामा दोंसे होआसै अनेक मोननो गोनांफोरखौबो बियो दाननानै होजोब्बाय। जोंनि दुखिया गामियाव जायबा दुखिया न'खराव मोननो गोनांमोन बेफोरखौ दानना होजोब्बाय। जोंनो गामियाव जेबो बेफोरखौ सुबिदा जोंनो होआखै रिहन सारा। दा बेयावहाय जोङो गोसोआव दुखु नांदों गाबनो ओंखारदों। जोंलाय सोर बेलाय सोर जों गासैबो बर' हारि। जों बेयाव 12 मिसल दोङो जों आदिबासि दोङो जों बर' दोङो जों गासैबो गाबनो गोनां जानो हायो। दैनि कारनावनो जोंहा दैनि सुबिदा गैया होदों बियो एकदम माइलसे गोजानाव। बे दैया जोंनाव मालाबा फैयो मालाबा फैया मालाबा मोनलोङो मालाबा मोनलोङा। कारेन्ट गैयाबाथाय जों मास मोनसे गाहाम जों दैखौनो मोना। जोंहा एक माइल गाहामाव जों रोगानानै जानो गोनां जायो गथ' बानानै फिसा बानानै साइकेलजों नारनो गोनां बाइकआव लायनो गोनां जोंनि समस्या बेबायदि। बे नामाया जादों बे 17 बोसोर सलायबाय खिन्थु जोंनो नामा दोंसे होआखै। जोंनि गामियाव दैसा दोङो जोंनि हाजो खाथि खुरखाव खुरख्लि खालामो बेयो हायो गामियाव खुरखाव बायो सोरबा ओंखाम संनो मोनजाया सोरबा गथ' गथाय गाबो सोरबा लं थं थानो गोनां जायो गाननाय जोमनाय बुखारलांजोब्बाय बेफोरखौ बियो बिसारखौनो खालामासै नामा दोंसे जोंनो होआसै। बियो बे मा होनोमोनलाय इउपिपिएलनि 5 बोसोरावनो जाबाय बे नामाया। जों हांख्रायबायबो जों भटबो होबायबो जोंनो जेखौ बुंनाय बेखौनो अननानै जोंनो होबाय। जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद जिन्दाबाद दिपेन बर' जिन्दाबाद दिपेन बर' जिन्दाबाद।